Mobile saya boleh tempan itu boleh. Wah ni. Nai लोगोफोर जोंहानि फुख्रि खाथियावहाय जि मोजां खासि बिबार बारनानै दं आरोना ओरैबायदि समायना जाना दं माने दा आं ओरैजा सान्दुंजों ओरै दिगा देखायदों नालाय बारा मोजांबो नुवा जानो हागौ अब्लाबो नै जि मोजां बारना दंखायो आरो फुख्रिफोरनिफ्रायनो ओरैजा हाजो खाथियावनो आरोना जोंहाना 20 मिनिटसोबानो मोनहैयो बरियानो Hello everyone, welcome back to my YouTube channel Sushita Vlog. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर गाइस दिनैनि ब्लगानो जाबाय माने आङो कम्पिउटार क्लासाव थांनो नागिरदों आरोना माने आंना लोगोफोरा दिनै गासिबो रुमाव थांजोब्बाय ओमफ्राय गाबोनहायथ' बन्द'खा नालाय ओंखायनो माने आङो दिनैहाय थांदियासै आरोना माने आङो केमेराखौ सिगाङाव दिलाबाथाय माने एकदम बावगारो आरोना बुंनो माने केमेराखौ अन खालामनो सिगां इदि बुंगोन होनना सानो ओमफ्राय केमेराखौ अन खालामनाय लोगो एकदम बावगारखायो आरोना ओमफ्राय लोगोफोरा आंना क्लासाव माने रुमाव थांजोब्बाय ओमफ्य दायो माने आं न'निफ्रायनो थांनो नागिरदों आरोना गगमावहाय कम्पिउटार क्लास ओमफ्राय नैबे बुस्थुखौ नङाबा आं एकदम कम्पिउटार थुनो हाया मबाइलबो नायनो हाया बे बुस्थुखौ नांथारगोन आरोना ओमफ्राय गाइस दायो माने आं इखौनो देखायलांनो नागिरदों आरोना नोंथांमोननो नायलांबाय थादों आंनि गगमाव थांनानै कम्पिउटार क्लास लानायखौ ओमफ्राय मा बुंनो नायलांबाय थादो दायो गाइस नै आङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना सिगाङावहाय माने मोनसे दैमा दङ आरोना जोंनियाव नायनाय नै दैमायानो आरोना हाजार बायनायावनो खाथियावनो ओमफ्राय नै दैमाया नायखौनो बारा थागोन दैज्लाङावहाय जा मतलब दैज्लां माने अखा हाबाथाय जि माबा जायो आरोना गिदिर जायो बारनाया नै दायो थांबाय थानोसै गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नै दायो माने एकदम फैयै आधा रास्ता माने मेन रड मोनफैबाय आरोना गवामाव थांग्राहाय ओमफ्राय नै ओरैजा थांबाथाय दैमाजों ओरैजा थांबाथाय सिदा गवामाव आरोना दायो जों ओरैजा थांगोन ओमफ्राय दै गांदों आंनि दखानाव दै लायदों दै लोंनो बार नांगौबाथाय दा बोरैबा जाखायो आरोना दायो गाइस माने आङो सार्ट गस्ला गाननोसै आरोना एकदम बार नांसोगारो आरोना ओंखायनो माने सार्ट गस्ला गानना लाबोनोसै आरो
Trong là đấy xí nó 이거 신시치가 마르마르는 nem sắt ngon bật hết là nó ngọt. Vlog Dia kalau aku dapat, dapat. Kalau mobile saya boleh tempannya itu boleh. Why nih? Aku nang बहुत दिन मुनो देखिছো Mari lo tahu kan? Kak guys này đã yang computer class là khang bé này nè dược bay quá xa ya ka theo nó hotel đó guys, tay जों नैहाय फ्राइड राइस जानो नागिरदों आरो ना जि ओंखाम उखैबाय क्लास लानानै ओमफ्राय मा होनो जानानै थांनोसै आरोना अर्डार होबाय दं मोनफैथ'वाखैनो fried rice मोनसे ओमफ्राय सुप मोनसे लाबाय आङो जोङो हाफ लादों आरो ना फ्राइड राइसखौ बेखौनो जाबाय आरो थ' गाइस दायो जोङो फ्राइड राइसखौ जाखांबाय आरो ना दायो ओमफ्राय मोनाबायबो ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै आरो ना माने बाइकआवसो थाङो नालाय भिडिअ लाबाय थाला आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड लोगोसे साबस्क्राइबबो खालामना होदो कमेन्टआ जोबोर गोनांथिथार आरोना लोगोफोर खोन्थाहरदो नोंथांमोना आंनि ब्लग बानायनाया जागोन ना जाया नोंथांमोना खोन्थाहरबासो आं मोनथिगोन नालाय ओमफ्राय दायो जों थांनोसै आरो ना बेखौ सुप मोनसे लोंबावनो नागिरदों ओमफ्राय लोंनानै डाइरेक्ट थांखानोसै आरो ना मोनाबायबो ओमफ्राय एकदम बारबा आरो ना मबाइलाव हमलांबाय थानो देखायलांनो ओंखायनो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो ना बाय बाय